Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि थाम्बनेलाव नायना मोनथिखाबाय जानांगौ आं मानि बागै भिडिअ लाबोदों। आङो मोनसे अफिशियेल भिडिअ बानायदों, बेनिनो मोनसे फिसा भिडिअ आरोना। जिहेतु मा खालामदो मा जादो बेफोरखौ देखायनो सानदों आरोना, नोंसोरजों आं शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय बिदिनो गोसो जायो आङो भिडिअ बानायनो, ओमफ्राय गोसो जानानै बिदिनो भिडिअ बानायलाबायबाय थायो आरोना। गेमस्रि आब'मोन बायदि जानो लुबैयो आंबो। नाथाय गेमस्रि आब'मोन बायदि जानोबो हाया, मानो होनब्लाथाय क्युटबो नङा एसेबां। गेमस्रि आब' बायदि जानोथ' आं मार गोसो आरो, मानो होनब्लाथाय गेमस्रि आब'नि मडेल माबाफोरखौ महर मोखां जा मोजां मोनखायो आं बिनि जा लोगोखा आरो। जाय गेमस्रि आब'खौ मोजां मोनो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंबो जा गेमस्रि आब'खौ जा मोजां मोनखायो आरो, जा क्युट एखेबारे। ओमफ्राय बेफोरबायदि आंबो जानो लुबैयो। आंनि गोसोआबो मोसानाय भिडिअ बानायनायफोराव जा इन्टारेस्टखा आरो, बेनिखायनो जा एसे रोंगौ बा जा एसे खालामनो लुबैयो बेखौनो आङो खालामो। एबार फार्स्ट टाइम अफिशियेल भिडिअ बानायदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थौदो। आरो सोर गेमस्रि आब' बायदि जानो लुबैयो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं गेमस्रि आब'खौ जा मोजां मोनखायो आरोना। फाग्लि आं बिनि थाखाय फिदा। I love you गेमस्रि आब'। थौदो ना। जों दा थांगासिनो दङ आरोना। ओमफ्राय मा होनो, जोङो बाइकजोंनो थांनायसै आरोना। ओमफ्राय आंनि मेन जाहोनानो जाहैबाय आङो बेबायदि कार बायदिसिना गारिफोराव आं गाखोनो हाया आरोना। जिहेतु माबा मोनसे ओंखारनाय खुगानिफ्राय ओंखारनाय दोङो ना, बेयो ओंखारो, बेनिखायनो बाइकजों थांबाय आरो। ओमफ्राय दा जोङो मोनफैबाय, मोनफैनानै दसे जिरायथ'बाय आरो। ओमफ्राय दाहाय मेकआप फोननो रेडि जाबाय, ओमफ्राय फोनगासिनो। ओमफ्राय आं फार्स्ट टाइम बेफोरबायदि मेकआप लादों दै, मानो होनब्लाथाय आं मोसाब्लाबो ओमफ्राय माबा माबि कभार भिडिअ बानायब्लाबो आङो बेफोरबायदि आं एसेबां मेकआप लायामोन, जास्ट ओरैनो सिम्पोल खालामोमोन आरोना। ओमफ्राय बेवहाय मेकआप लाबाय। आंखौ माबायदि नुगोन आं मिथिला। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंबा नायलांबाय थादो। lagi mà Señor, dejar de sudar. Kamu ada enggak? Hai.
नोंथांमोना भिडिअखौ नायना माबोरै मोनगोन आं मिन्थिला मानो होनब्लाथाय नायदो आरो अब्लाबो हिरोआ फाइनालि जोंनिया दा जोबथ'बाय ओमफ्राय जोङो दाहाय ओंखाम जानो फैदों आरो ना मार मेंबायबो ओमफ्राय ओंखाम जानो फैग्रोबाय ओमफ्राय आं ड्रेसफोरखौबो चेन्ज खालामना लाबाय आरो ओमफ्राय माबायदि जागोन मिन्थिला भिडिअआ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं नायलांबाय थादो ना मा होनो थौदो बिदिब्ला ना दोङो होनबा सबसे माबायदि नांदो ओमफ्राय नों बुंलायबाय एक्टर नोंखौ मारै जों खालामनाय होनदो मेंबाय ओमफ्राय दा जों ओंखाम जानायदो बाय थप थप जानानै थांसै लोग कहाँ से आते हैं जागा जाजोबगोन ना उखैथारबाय नामा दाउ गिदो उन्दु उखैथारबाय हा उखैथारबाय केमेरामेना जों दा नेक्स्ट लकेसनाव थांलायनोसै आरो ना ओमफ्राय भिडिअखौनो बारा लानो मोनाखै टाइमखौनो मोनाखै खैसो मेया पापिस्ट' अरना होदो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दानाबा आंनि शुटिंआ दिनैहाय जोब्बाय गाबोनो सेकेन्ड शुटिं जासिगोन नायना लानाय नै बिथाङा एक्टरा हालानो मोनाबायबो नै मोनाबाय ओमफ्राय नै बिथाङा जिमि नायना लादो बुरैबायनि गाबोन लोगो मोनसिगोन बाय बाय गाइस जोङो दा जानो नागिरदों बेलेग स्टाइल बुंले सबबो स'नो आंनिया ना नों नङा बेलेगाबोनो बयबो इउटुबार
Ada gedung na. Apa yang sama saya kan bener. Lap dulu. जोबां जाबाय फाइनालि जोंनिया ओमफ्राय Tasap खालामनानैसो एसे नाखौनो इथि बिलांदो नांदो इलाय नाखौ जानो खाथिया बाबे जाबाय नांदो बुगारनो नांबाय र' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां नाङोबा Anam nih mah. Zamba nama. Ini setan. Setan ya. Apa जोंनिया एक्टरानो दसे खमाय माबा जालायलै केमेरामेन जालायलै Nang make up pala pa. Ang kabre mula nang close up ni ban. मेकअप खालि मेकअप लाय हेन्डसाम खा दे मेकअप लायबाबो जाना खारबाय थागोन अनसुमा जेमी oh bung ah mana kok केमेरा थिग थानायखौ नायाबाबो जागोन दे नङा नङा बिदि खालामनाङा Yeah, boy. Yeah, boy. Yeah, boy. Interesting. Mama nang deh, barang mo diba? Lipstick to lang naman daw. Banan ray na siya. Sabi ta? Lagi sili island. Mini island diba? फाइनालि ओमफ्राय दाहाय बेयाव जोब्बाय ओमफ्राय दा जोङो बेलेग लकेसनाव थांनायसै नायलांबाय थादों हासबाय आं भुत बायदि मेकआप लादों Lokesanku Biko bunga island nोंथांमोना जुदि सोरबा फरायनो गोसो दंबा बेवहाय फैजागोन भिडिअ बानायनो नामार सिउ सिउ बार बारबाय थायो आरो बिन्दास गिदिंबाय थानो हायो
ओमफ्राय फाइनालि भिडिअआ जोंनिया जोब्बाय ओमफ्राय जों दा न'आव थांसै मानो होनबाथाय जोंहा सेकेन्डनि शुटिं लानो गोनां बेखिनिखौ आं देखायनो हादिया मानो होनब्लाथाय अखाया हाना होबाय इमान ज्राव ज्रावनो ओमफ्राय जोङो थाब थाब खालामनानै ओमफ्राय जों थांनायसै आरोना ओंखायनो जि एसे हायो बेखौनो देखायबाय आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामना हो आरो चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय अफिसियेल भिडिअखौ नायनो बावगारनाङा NS डान्स करिय'ग्राफियाव नुनो मोनगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो स' बाय बाय गाइस लाभ इउ अल नोंथांमोना भिडिअखौ नायना माबोरै मोनखो इन्ट्रेस्ट मोनदोंना मोनाखै आरो भिडिअआ मोजां जादोंना जायाखै स' नोंथांमोना मोजां जादोंबा जादों जायाखैबा जायाखै कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय दे कमेन्ट मोनसे मोनोब्ला बायबाबो मिथियो दि मोजां जादोंना जायाखै मोजां जायाखैबा बिनिख्रुइ बांसिन मोजां खालामनो नाजागोन आरोना स' बुंहरबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक हो आरो भिडिअखौ शेयार खालामना हो हायोबा आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावगारथारनाङा नोंसोरनि अननाय मोनोब्लासो जोंबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हागोन नोंसोरनि अननाय नागिरनानैनो दिनै जा माबा आरोना स' नोंथांमोना अनाब्ला सोर अनो नोंथांमोननि अननायावसो जिहेथु दावगानो हायो आरोना स' बाय एसेब्लाबो अनबानो जाबाय स' भिडिअआ बेखिनियानो आंनि बे अफिसियेल भिडिअखौ NS डान्स करिय'ग्राफि बे चेनेलाव नुनो मोनगोन स' नोंथांमोना थांनानै सार्च खालामना नायहैबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव होना दोननो हागौमोन आरोना नाथाय आं बे भिडिअ नैबे आंनि ब्लगखौ माने सिगाङावनो आपल'ड होगोन आरो आं बेनिखायनो स' आङो जुदि नोंसोर नायनो गोसोब्ला बिनि उनाव आं भिडिअ लाबोबावगोन बेयाव आं डिसक्रिपसनाव होनांगोन नोंथांमोना नायनोबा नायनो हागोन आरो जाया सार्च खालामनाबो नायहैनो हागोन NS डान्स करिय'ग्राफि चेनेलाव आरोना बेयाव नुनो मोनगोन स' जाया नायगोन आरो बाय सापर्ट खालामबानो जाबाय स' बेनो ओमफ्राय बाय बाय गाइस